बे समाव बीटीसीनि आबाद बिफाननिफ्राय मोनसे गिदिर बिथांखि बे समाव बीटीसीनि आबाद बिफाननिफ्राय सोलाय सोल' जासिगोन गोबां बिबानगिरिफोरानो बीटीसीनि आबाद बिफानाव जाय बिथांमोना साख्रि मावो बे साख्रि मावनाय बिथांमोननिसिम मोनसे गिदिर आपडेट बे समाव सोलाय सोल' खालामगोन बीटीसी सोरखारनिफ्राय सोलाय सोल' खालामगोन बीटीसीनि आबाद बिफाननि साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ आबाद जौगाथायनि थाखाय बे समाव गिदिर बिथांखि बाथ्रा बुंथिदों बिथां बीटीसीनि डिपुटि चिफ बिथां रिहन दैमारी बिथाङा मैया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों एबा आबाद मेलानि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनदों जे आबाद बिथिंखौ जौगाहोनो थाखाय बीटीसी सोरखारनिफ्राय गिदिर बिथांखि लादों जे आबाद बिथिंखौ जौगासार होनो थाखाय बे समाव जे मोजां खामानि मावनांगौनि थाखाय एबा आबाद थाखोखौ जौगासार होनो थाखाय बे समाव सोलाय सोल' खालामनो थाखाय बिथांखि लादों गोबां साख्रियावला बिथांमोनखौ आबाद बिफानाव साख्रि मावनाय बिबानगिरिफोरखौ बे समाव गुबुन जिल्लाफोरनिखौ सोलाय सोल' खालामनायनि थाखाय बिथांखि बाथ्रा बुंथिदों बिथां बीटीसीनि डिपुटि सीएम बिथां रिहन दैमारीनिफ्राय मोनसे गिदिर आपडेट बे समाव बिथाङा बुंथिदों जे सोलाय सोल' खालामगोन आबाद बिफाननि साफ्रोमबो बिबानगिरिखौ मानोना जायगायाव थानानै जाय बिथांमोना खामानि मावदों बे खामानि मावग्रा बिथांमोना आबाद बिथिंखौ जौगासार होनो थाखाय बिथांमोना खामानि मावनायाव लेहेम जादों आरो जायखौ नोजोर बोनानै गुबुन जायगायाव जुदि बिथांमोना थाङोब्ला एबा गुबुन जायगायाव पोस्टिं जुदि मोनोब्ला गोदान जागोन जायगाया आरो जायनि थाखायनो बिथांमोना खामानि मावनोबो खाबु एबा मोजां मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों बिथां रिहन दैमारी बिथांखौ खालामनांगोन मानो होनब्ला दाबसे जायगायावनो बिसोरो बोसोर थानानै मोनसे लबि खालामना लाबाय बेहाय जाय अफिसारफोरानो फैयो बेखौ बिथांमोना सिगिनानैबाबो मानाबाबो लबि खालामजोब्बाय खामानि मावनायनि परिबेस होआ दा बेखायनो बिनिफ्राय होखारनायनि बेबस्था खालामदों अकल उदालगुरिल' नङा गुबुन डिस्ट्रिक्टनिबो एसे सोलाय सोलाय खालामगोन आरो बे माबा मोनसे गाज्रि मोननाय नङा जुदि गोदान जायगायाव थाङोब्ला गोदान गोसोयै खामानि मावनायनि मोनसे परिबेस जायो आरो बेखायसो आरो थिग खालामनांगोन मानो होनब्ला दाबसे जायगायावनो बिसोरो बोसोर थानानै मोनसे लबि खालामना लाबाय बेहाय जाय अफिसारफोरानो फैयो बेखौ बिथांमोना सिगिनानैबाबो मानाबाबो लबि खालामजोब्बाय खामानि मावनायनि परिबेस होआ दा बेखायनो बिनिफ्राय होखारनायनि बेबस्था खालामदों अकल उदालगुरिल' नङा गुबुन डिस्ट्रिक्टनिबो एसे सोलाय सोलाय खालामगोन आरो बे माबा मोनसे गाज्रि मोननाय नङा जुदि गोदान जायगायाव थाङोब्ला गोदान गोसोयै खामानि मावनायनि मोनसे परिबेस जायो आरो बेखायसो आरो